आसाम सरकारा मोब्लिब बिलनि सायाव नुजाथिनाय जेंनानि सायाव आरज बिलाइ गथायनो खावलायदों। मोब्लिब बिलनि जेंनायाव गोग्लैनांनाय नखरफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। रायजोआव दान मोनसेनि मोब्लिब बिलखौ लानानै साननो गोनां थासारि जानानै फैनायखौ नुनो मोन्दों। गुबुन गुबुन जायगायाव गोबां सुबुंफोरखौ दान मोनसे मोब्लिबनि बिला सोमोनांहोदों। बेबायदिनो सोरनिबा नखराव मोब्लिब बिला दान मोनसेयावनो नांनायनि बारा फैदों। बेबायदि थासारिखौ नायनानै आसाम सरकारा सुस्रांनायनि मोनसे राहा लानो आवगायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि जाय नखरा मोब्लिब बिलनि जेंनाखौ गोग्लैनांदों बै नखरफोरा आरज बिलाइ गथायनांगौ आरो बे आरज बिलाइफोरखौ गाव गावनि साखाथियाव थानाय APDCL एबा मोब्लिब बिफाननि मावख'आव गथायनांगौ। APDCL निफ्रायनो बे जेंनाखौ लानानै एडभार्टाइजमेन्ट ओंखारसिगोन होननानैबो मिथिहोदों आसामनि गिबि मन्थ्रिया। आरज बिलाइखौ मोननाय लोगो लोगो मोब्लिब बिलनिफ्राय न' थांनानै मोब्लिबनि मिटार बक्सखौ नायबिजिरहैनाय जागोन। नायबिजिरहैनानै जुदि मोब्लिब बिलनि सायाव माबा जेंना नुयो अब्ला बे दाननि मोब्लिब बिलखौ गारनानै फैगौ दाननिफ्राय मोब्लिब बिलखौ गोरोबहोनाय जागोन। आसाम सरकारा मोब्लिब बिलनि सायाव नुजाथिनाय जेंनानि सायाव आरज बिलाइ गथायनो खावलायदों। मोब्लिब बिलनि जेंनायाव गोग्लैनांनाय नखरफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। रायजोआव दान मोनसेनि मोब्लिब बिलखौ लानानै साननो गोनां थासारि जानानै फैनायखौ नुनो मोन्दों। गुबुन गुबुन जायगायाव गोबां सुबुंफोरखौ दान मोनसे मोब्लिबनि बिला सोमोनांहोदों। बेबायदिनो सोरनिबा नखराव मोब्लिब बिला दान मोनसेयावनो नांनायनि बारा फैदों। बेबायदि थासारिखौ नायनानै आसाम सरकारा सुस्रांनायनि मोनसे राहा लानो आवगायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि जाय नखरा मोब्लिब बिलनि जेंनाखौ गोग्लैनांदों बै नखरफोरा आरज बिलाइ गथायनांगौ आरो बे आरज बिलाइफोरखौ गाव गावनि साखाथियाव थानाय APDCL एबा मोब्लिब बिफाननि मावख'आव गथायनांगौ। APDCL निफ्रायनो बे जेंनाखौ लानानै एडभार्टाइजमेन्ट ओंखारसिगोन होननानैबो मिथिहोदों आसामनि गिबि मन्थ्रिया। आरज बिलाइखौ मोननाय लोगो लोगो मोब्लिब बिलनिफ्राय न' थांनानै मोब्लिबनि मिटार बक्सखौ नायबिजिरहैनाय जागोन। नायबिजिरहैनानै जुदि मोब्लिब बिलनि सायाव माबा जेंना नुयो अब्ला बे दाननि मोब्लिब बिलखौ गारनानै फैगौ दाननिफ्राय मोब्लिब बिलखौ गोरोबहोनाय जागोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।